थाबाय खौरांगिरि लोगो नोंथांमोननिसिम बे समाव बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै गासैबो बर' रायजो राजाफोरखौ मोनाबिलिनि गाहाम हामलायनाय आरो जांख्रिथायारि गाहाम हामलायनाय बावहरनाय जाबाय। दिनै खैराबारिनि महिरंगआव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि खोन्दो बनसुखौ दिनै दाफुंनानै लानो हानाय जाबाय। बेयाव आफादगिरि हिसाबै बिबान मोनदों बिथां राहुल बर' आरो गाहाय नेहाथारि हिसाबै बिबान मोनदों बिथां मनजित बसुमतारी। बिथांमोनखौ आं साबायखर बावहरनाय थायो आरो कंग्रेचुलेसन होयो। फैबाय थानाय समफोराव जोङो फारियै भेरगाव, खाग्राबारि आरो डिमाकुसि बे खोन्दोखौ जों दाफुंगोन फैबाय थानाय समफोराव आरो बाखि जेसेबांखिनि खोन्दो दङ बेखौबो जों फारियै दालांगासिनो आरो इयुनावबो जों जेसे थाब हायो एसेबांनो दागोन। ओमफ्राय दिनै महिरंग फाथिनासालियाव जिथु खोन्दो दाबाय बेवहाय खैराबारि ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोना जोंखौ बे हाबाफारिखौ जाफुंनायाव हेफाजाब होफैदों आरो फैबाय थानाय समफोरावबो गासैबो बर' रायजो राजा आरो मेलेमजिबि बिथांमोनखौ जोंनि हाबाफारियाव हेफाजाब होगोन होनना जोङो बा जों हेफाजाब मोनगोन होननानै जोंनो हेफाजाब नांगौ होनना जों गुरै खावलायो। जोंबो हेफाजाब मोनगोन होनना जों आसा खालामो। बे खोन्दो हिसाबै जोंहा दानांगौआ अलमस्ट 80% जोंना जोब्बाय आरो बाखि 20%खौ जोङो फैबाय थानाय समफ्राव जों दानानै लानो हागोन आरो गोबां बर' रायजो राजायानो जोंखौ बे खोन्दो दानाय बा जिथु हाबाफारियाव जोंखौ हेफाजाब होगोन बा होनो ओंखारबोदों गासैबो। फैबाय थानाय समाव जोङो जोंनि जिथु आइडिअल'जि जोंनि आफादनि बर' माहारियारि फरायसा आफाद थामहिनबा बनसुनि बे आइडिअल'जि हिसाबै जोङो जिथु जोंनिया आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि जिथु थांखि बेखौ लानानै जोङो डेम'क्रेटिक मोनसे गणतन्त्र भाबै जोङो आन्दलन खालामनो जोङो फैबाय थानाय समफोराव जोङो आन्दलन खालामगोन आरो बे हाबाफारिफोराव दुलाराय गासिबो बर' रायजो राजाफोरा हेफाजाब होगोन होननानै जोङो आसा खालामो आरो जोंखौ हेफाजाब खालामथों होननानै जोङो गुरै खावलायहरो। गोजोन्थों।